Yang saja. Ini प्रतिवाद विषय चला हिना हामबाय जत मेडिया रखनो तिनी 7/7/2021 जों तिनी अ जागाव मा कुथुमलायमानि कारण हंखाय जों थांनाय 24 तारिख थांनाय मासनि 24 तारिखआव एडिसिओ ग्रेटार टिप्रालेण्ड बिल तिसाका आबो जों थांनाय चौमारिनि सिगाङावनो जों जनगण रखनो कक रजाक जेफ्रु नरक जोंनो एडिसिओ रि रहरका हंखाय एडिसिनि पुइला अधिवेशननो जों कक तिसानाय हनै जों लोकुरकनो कक रजाक आबनि बागैनो थांनाय 24 तारिख बाय 25 तारिख हंखाय एडिसिनि पुइला अधिवेशन हंखा आ अधिवेशननि पुइला सालनो जिनि ग्रेटार टिप्रालेण्डनि प्रस्ताब तिसाजाखा ताय आबनो 25 तारिख हंखा हंखाय आबो बिल पास जोंनि थांखा आबो जतनि कोबाय सपोर्ट बाय मेजॉरिटी पीपलनि मेजॉरिटी जे एमडीसी रकनि सपोर्ट बायखलै आबो बिल पास जोंनि थांखा बनि यागुलो जों नखा गोबां मा मेडिया रगो जेमन आमरा बांगाली रक आबनो विरोधिता खायै बरक सांबादिक सम्मेलन खलायखा बरक गोबां मा बिखुब मिसिल खलायखा आबनो कारिबो जों नखा आईपीएफ तिरक बहायनो ग्रेटार टिप्रालेण्ड विरोध खलायै गन्दा सराव जे मिसिल खलायलायमानि जों नखा जों आबनि प्रतिबाद आबनो केबेंगै जों तिनि अ जागाव ताबो बिखुब जों बाहायनो खलायलायनो थाङै दङ तामनि बागै हिंके जों थैनानै रायजि दङ तब फानो जोंनि ग्रेटार टिप्रालेण्ड जों आबनो कासुरनानि रेगलाक जों जेसेकेपनो ग्रेटार टिप्रालेण्ड जों सक्सेस खलायै चिनि दफानो फियकनाय हनै जों समायताङै फिल नंखरजाक आबनि बागैनो जों ताबो वाति पान्ते हियावै दिनैनि हाय साल जों आबनि प्रतिबाद खलायै चिनि खादुमानि मिसिल जों खलायै दंलायो ताबो अब 16 मान्दै पोलिनपुरनि बर' रक्सिमनाबो जतया जे मानजाक साक जों कायसा अब चिनि जे खादुमानि फुनुकनानि बागै जों अब जखन आमरा बाङाली रक प्रतिबाद खलायखा बंनि जे इउट्यूब नखा हंखायनो जों आबनि टाइम दिननो जों जतनो आसुक लायै कक्साब लायखा 7 तारिख जुलाइ 2021 नि साल जों कायसा बिखुब मिसिल खलायनाय हनै ओंखाय आबो जों वानसुक लायमानि कुनो कायसा जागाव 16 मान्दै पोलिनपुरनि बिसिङाव खलायमा जागाव खलायनानि हिमानि सुबिदा जागा करिनि बागै जों तिने अर खुमुलंनि अ सिन्डिकेट मा खलायजाखा आं सुनाचरण देव बर्मा तिप्रा मथानि भाइस चेयारमेन